नोंथांमोना जोंनि मानसिफोरा आक्रमण खालायदों नोंथांमोना मालाबाबो खोन्थानो हाया। UPPL सरकार अহাৰ পিছত ৰাইজে আৰু BTC অফিচলৈকে যাব নালাগে। নিজৰ ঘৰতে কম্পিউটাৰ ইন্টাৰনেট নিজৰ গাঁৱতে বহাই দিয়া হ'ব। কিবা যদি অভাৱ অভিযোগ আছে ইয়াৰ দ্বাৰা আপোনালোকে জনাব পাৰিব। কোনো পইচা খৰচ কৰিব লগা দৰকাৰ নাই। सेल्फ हेल्प ग्रुप বিলাকক बंद करो, हाथ जोड़ के मैं गुजारिश करता हूँ। बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन MLA MP BTC नि चिफ EMGM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सय होदों खौसेल' थांनानै थानांगौ सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा गासिबो फैजोब्बाय म्यानमारनिफ्राय भुटाननिफ्राय बांलादेशनिफ्राय बिसोरबो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथायो नोंथांमोना जेराव सय होनो थिनो जों बायनो होगोन होदों बिथांमोनाबो।